रांनि जबानि ब्लग इउटुब नानै टाइमखौ फिनखौ सबारबावबाय सयमा जेव जेव फवाननाय महर लानानै सोरनाफोर दामुगाय ओमफ्राय ब्लाउसखौफोरा जोबोद सेलांमोन जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो फाग्लि बानायाखै आयौ न'निफ्राय न'निफ्राय आं लेट जादों नालाय ओंखायनो आंखौ ब्लगसो बानायदों खोमा होनदों बानायाखै दासो सुरु खालामनायखौ नुवाखै नोङो फाग्लि खामानि मावदों आङो बिबैनि थस' गारि लामनाय दंमोन नालाय थिखांबोखादों बिबैया दहायनो आगोल फैग्रोखाबाय प्रसाद हानो सोनाबफोर जोंना दिनै गामियावहाय लोखि फुजानि आवाथि सावगोन आरोना मैया मोनायावनो न'आव होबाय ओमफ्राय सुटा आं बिराद मेंबाय बाल बायदि सुनिफोर ओमफ्राय खारबोदों आब' ओमफ्राय बैखौनो गालिनि बिमा आब'आबो एकदम दासो आरोना जि मेंबाय आं फाद नागानाय आवासो सावनायखौ बावनानै थाबावदों नामा थारमाने मा होनो बिसिनाखौ बबाय जोंनि जात्रा गाना जोब्बाय नालाय सनाफोर जात्राखौ जोंनिखौ फुथुमबोबाय आरोना बेयावनो बिराद लेट जादों आङो बाहेरायाव थोरसि लथा दंबावोसोमोन थिखांस्लाबनो हायासै आरोना सोर नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैनि ब्लग सावनानै थांबाय जों मा मा सेयार खालामलांनो हायो जोंनि गामिनि लालियाफारानि आवाथि सावनाय रायजो राजाफोरखौ जा एसे देखायनो हायो सेस्था खालामसै जाय नुजानो गोसो गैया बिसिनि मोखांखौ ओरै रागा जोंनाय सिस्टेमनि होना होनसै आङो इदिट खालामनायाव ओमफ्राय जाय नुजानो गोसो बिदिनो हाथाय साथाय गासिबो देखायजोबनोसै आरोना सोरबा नुजानो बायोना मालाय आयौ बेबो लालिफोरावसो हाबा जाहैदों होनलायनानै गियोना बुरिबाबो सोरबा जोंहा लाजियाहायना बिमादै ओइ जोंहा लाजियाहायथ' फैदो फिसा गोनांनि मा जानो साना उल्थासो नालाय नै खोमसि नुदों आहुति सावग्रा गोथार स्टान जायगायाव सफैबाय सनाफोर ओमफ्राय फैगौ माने रेडि जाखानानै दंखाजोबोमोन नालाय आं बेबायदि रेडियावनो फैगोन होननानै टारगेट लाखादों मानो होनबा बेखौनो बिमाया जोंना दहायनो ओंखारबोखादों रेडि खालामहैगोनसै जोङो होननानैहाय जों फिसा गोनां लिलालाया एसे उनाव फैबाय आरोना रेडि जाखांनायनि समावसो ओमफ्राय फैबाय नालाय सनाफोर एसे लाजि बांसिनैबाबो आं भिडिअखौ लाबाय आरोना जिहेतु गोसोखांथि नेरसोन आरो नोंथांमोननोबो शेयार खालामनो हिसाबैहाय बेसेबां बालाय दासो फैनानै गेजेर भिडिअखौबो एसे स्टार्ट खालामहोलांबाय आङो जिहेतु मन्त्र होनथ'नांला नालाय सनाफोर जाया मा औ जाया सना बेयावसो अम होननानै बुंनांगौ जागोन जों सिबिनो रोङा जों बावनो इसोर खुलुमनाय नाजाव बिमा खुलुमनाय नाजाव गोरोन्थिखौ खेमा होदो इसोर गोरोन्थिखौ खेमा होदो इसोर नाजावदो सिबिनाय माता देवीर পূজার যজ্ঞাহুতির মঙ্গলময় উপলক্ষে জয় गेदेर उन्दै मान बावलायलायनायाबो जोंना सोलिबाय सनाफोर आवाथि सावबासो जोङो ज' गामिनि आशीर्बाद लालायनो मोनो आंबो बिखुनजो बिमाखौनो प्रथम लागायबाय ओमफ्राय मैया मोनानि फुजा होखांनानैबो आं खुलुमखादोंमोन आं फुजा होबाथाय गेदेरनि आशीर्बाद लानो मोजां मोनो सोलिलायगासिनो दं आरोना सोर मा बोर होलायगासिनो आंबो होखावबायबो दुमताराना होनलायनाय आरोना आंना माने एसे कमेडि खालामदेरखायो नालाय बयबो मोजां मोनो मिनि होनो मोजां मोनो आङो गामियाव था जेरावबो था भिडिअ'आव था अन केमेरायाव था अफ केमेरायाव था आं आंनि आसपासनि मानसिखौ एसे हाथाय देखायहोनो मोनबा बिराद मोजां मोनो आरोना चाहे आंखौ जिखियानो बुङा थग्रो माग्रोगानो बुंथों मा सुलटुब बुंथों जेबो आं फाराग गोलैया आरोना बाट हाथाय देखायहोनो हानाया आंनि खामानि दे एबारना एसे नै लोखि फुजानि नामै एसे गोदै गोबाब जानो आरोना एसे फुजिया बुन्दिया मुरि लगायनाय ज'नो लक्ष्मी मानि मुङै दे आब'आ ओमफ्राय बे जोंनि आबाद सावनायाव सोरगिदिं हाग्रा साननानै सोरबा बुंनो हागौ बुंनांगौ जेबो गैया बेखौ दोनखादोंसो आरोना जिरायनो होननानै ओमफ्राय हाग्राखौ फुयोबा हा नालाय जोंना हा गोजानानै बेबायदि हा गोजासो नालाय बिराद हाब्रु जायो नालाय ओंखायनो दोनखादों आरोना ओमफ्राय नैबे गोदान लुनायसो आरोना बांद्राय फुराना जाथ'वाखै खामानि दंबावो देनां नैबेहायबो थिं होनांगौ खामानि दं आरोना लासैनो मावनोसै वहाथ' खनसेनो जानो सोनाफोर ओमफ्राय मालाय सोरबा गामियावहाय हौवा हिन्जाव ज' सावोबा जानाया दागो नांलाय बेहाय ओमफ्राय जोंनि हौवाफ्रा एसे खम ओंखारो आरोना मानसिफोरा सोरबा बिदिनो बाहेरायाव थानाय सोरबा बिदिनो
माथो होनना बुंबावनो हिनजावफ्राल' गोसो जा फुजिनोसै न'खर सामलायनाय हिनजावफोरनिसो नालाय सनाफोर गाज्रि मोननांला आरोना माथो हौवाफोरबो गैया होननानैहाय सासेबो नुवा होननानै हौवा गैयै गामिसोरा माथो आसानसै आरोना हौवा गैयै गामि नङा बिदिनो आरोना एसे ओंखारलायनो बायो सोरबा सोरबा ओमफ्राय ओंखायनो हिनजावफ्रानो फालन फसन खालामो आरोना लोखि फुजानिखौ आरो नोंसोरनो लोखि जानानै जोंखौ फाथायो माने दहायो खयजन खामानि मावदोंमोन खामानि मावनानै एसे बोस्रां बोस्रां खालामनानै फैलायलायाना ओंखायनो माने एसे साफा सानै फैनायाबो माने फासयलांबायसो आरो सोरबा सोरबा बैहाय मेलायाव दखान हैसावदों ओंखायनो एसे मानसिफ्रा खमायनानै दं आरोना सोरनाबा गाज्रि मोननो नाङा मादि इदि साननाङा आरो ओमफ्राय बेल' नङा जों गामिनि मानसिफ्रा ओइ फारसेथिंजायना माने एसे आलादा जायो नालाय सावखांबाय बिसोरो टिम मोननै सावो माने बै हाजो गुदि साइडथिं मोनसे सावो ओमफ्राय जोंनि बेयाव सावो आरो मोनसे बिराद बुरजा जायोना नङाबा बैथिंबो बिदिनो दङ मालाबा जों एक्सप्लर खालामनो नाजागोन र' दा बेबो थांनाय जाया आंबो थांनाय जाया बे जोंनि एरियाथिंजाय जाहैबाय आरो मोनसे गामियानो मोननै गामि नङा मोनसे गामियावनो खननै सावनाय जायो आरोना मोननै सावो ओमफ्राय जाखांबाय नै थांनोसै ओमफ्राय सनाफोर दिनैथ' खाथि गासाबो नङा होमबा जोंहाथ' दुब्लियाव माइ गैया जाहैबाय जोंना खाथि गासाजोंनो मिलायला आरोना माइयाहाय बेनिफ्रायहाय दा सावनोसै न'फ्रावनो लामाफ्राव माइ दोनग्रा दुलि खाथिफ्राव नङा होमबा नियम हिसाबै लागायसिगोन आरो ओमफ्राय आङो बेखौ मोनस्लाबलांनाय नंला जोङो थांनो ओंखारबाय माने हाइलुरि ब्लग्स बिसोरबो बिसोरनिफ्राय बिफाबो फैदों बिफाया थांगोन थाङा आं मिथिला बाट बिसोर बिमा फिसा साथामजों ओंखारसिगोन जोंबो बिमा फिसा साथामजों ओंखारसिगोन बिसोरबो स्कुटि जोंबो स्कुटि उफाय गैया थांनो बाबाबो बिदिनो गवा आरोना नै आङो मैया फैबाय हरसे थाबाय ओमफ्राय दिनै थांनाय जासिगोन आरोना बिराद मेंबायबो थांनोबो गोसो गैयामोन ओमफ्राय स्कुलखौबो खथि खालामनो गोसो गैला सनाफोर उफाय गैया दाखालिबो सानसे खथि जादों बिदिनो देहा सुख गैयिजों जाबजों फिसालायाबो थांनोसै जोंहासो गैया दे सनाफोर ओमफ्राय नै बेसे बोरिफ्राव माइ दङ नै मेला माइ दं आरोना ओमफ्राय बैफोरनियाथ' अबेबा दाबो एसे एसेल' ओंखारहांदों ओंखाराखैनो माने लेटखे गायो नालाय बेलेगफोरा गोमो बेलेगफोरनिया माने गोमो जाजोब्बाय ओमफ्राय जोंना नै जाथ'वाखै आरोना बैथिंजायथ' आरो अबेबा ओंखारहांल' आरो बिसोर एसे बोरि हाजो थिला खाथि बोरि आरोना जोंनियाथ' हाया ओमफ्राय एसे दलहा नालाय जास्लाबहैया आरोना लेटद्राय जायो गायबाबो ओमफ्राय माइया मोजां जाहैया बिराद लस जायो आरो जेसेबां खरसा खालामदों बेजों माने मिलायहैया नै बेलाय माइया मोजाङानो जादों मालाय बिसोर सरब सेरनि एसे बोरि नालाय दा बेफोरावनो सावगोन आरो उफाय गैला सनाफोर खालामबावनो हाइलुरि ब्लग नेगासिनो दं जाबाय केमेरामेन आगोलाव थांसै 5टा बाजिलायसै 5टा नांला ओमफ्राय फैबाय नालाय फैबाय होननानै जोङो हाथिफुटा होननायावबो माने बे गामि खाथिनि आं सिगांनि ब्लगसआव एसे देखायखादोंमोन ना सनाफोर लोखि फुजा एसे मेला जायो बेयाव होननानै बेयावबो जों हाबखाथारबाय आरोना नै श्री श्री लक्ष्मी मानि मन्दिरावहाय आङो बेयाव फैयावबो एसे गोबावानो जाबाय ओमफ्राय बेबायदि मेला गिदिर नंलायलाया जेसेखि नागरटला लाबोनाय बिदि नङा जास्ट नर्माल सा मेला ना जानाय लोंनाय ओमफ्राय गेलेग्रा बायदिसिना आरो ओमफ्राय फांसन जायोनो आंबो माने हरसिम थाफेराखै सिगाङावबाबो गामियाव थानाय समावबाबो माने गथ' लानानै फैयानो बोसोरसेल'खासै बिनि उनावनो फिसालाया थफ्ला जाखाबायानो आरो नै दा ग्रोब फिसाजो थफ्ला जेबो राहायानो गैया होनजासै आरोना बिमा बुरैफोराहाय ओमफ्राय नै बेबायदि आरोना लक्ष्मी मानि मन्दिरा जोंहाहाय दर्शन जाबाय जोङो फेमिलि मोननैजों आरो माथो ओमफ्राय गामिनि मानसिफ्रा गाबोनसो फैगोन आरोना बिसोरो दिनै मेंबायबो ना बिनि सानसे मोनायाव न'आव होबाय आरो नै बेलासियाव माबा गामियाव जयैनो होबाय ओंखायनो आरो नै दङ जोंहा आफा ओमफ्राय नै बेबायदिथ' थाखायोना फोथा थुनानै दक्षिना बिग्राफ्रा बेस्रा हाइलुरि ब्लग्सआ आंनाव खुस्रा गैला होननानै थुजा नागिराखैमोन ओमफ्राय आंनाव 20 थाखा थाग दंमोन नालाय है थुजालांसै होननानै त्रिसला एकदम लांगाब थुबाय आरोना जोङो साबाजों ओमफ्राय जोंहा नै गामिनि सानै बिजावजालि आब'मोनाबो दिनैनो फैखाबाय मानो होनबा नै बिस्राबो बिखुङाव थफ्ला सिगाङाव थफ्ला आरोना बेबायदिबाथ' जोङो भिर खमावल'सो मोजां मोनो ओमफ्राय बे सासेयाबो अखासे जि मिनिखादों आरोना जोङो ओमफ्राय नै ओरैहाय जोंहा फांसना नैबे जायो माने गायक थायक एसे लेंहरो खोमा दे आं हरसिम थाफेरखाय बारा खिथानो रोंला आरोना नायो थाङो बिदिनो आरो आसान थांखा बायनानै लाङोमोन आं आगोलावहाय दा नांला दा थफ्लाया एकदम लर मोनथारबाय आङो नै एसे मेलाखौ लालांबाय आरो ओमफ्राय माने गान दामगासिनो दंना मेला जायगा ओंखायनो आङो कपिराइट होजानो गिनानैहाय भइसखौसो होबाय आरोना सनाफोर जोंहा जेबो लायाखै बिस्रा बाबु थांनो गोसो गैया मालाय अबाय थाबाय थानो मोननो जों बायदियालाय न' दाबथाम मानसि मोनसेयाव थायो मोनसेयाव मेला जायो फैदो मेलाखौनो सान्थि मथन सुथायाव जानो मोनासै आं जेरावबो
फैदो थां फैदो हर जाबाय मोनाबाय नै गोजान लामा थांनांगौनि खोथा सनाफोर लोगो गैयाबाथ' आं थांखालामोन हाखालामोनबो सिदा सिदि ओमफ्राय आङो केमेराखौ अन खालामबाय एकदम क'क्राझार टाउन सेफलि मोनफैखांनानैसो आरोना कत आसला 325 थारमाने फिसालानि स्कुल इउनिफर्म गुफुर सौनाय दंमोन नालाय बेखौबो एकदम बख'नानै लाखाथारबाय आरोना खेनसेनो ओमफ्राय बै सासे आब'आबो जोंना नै खाथि गासानि साखि लागायदों आरोना नै थाइगिर खङाव बेयाव मोनसे फाइनालि सनाफोर इसोरनि आशीर्बादाव मोजाङै मोजां मोनफैफिनबाय आरोना गोजांबोबायबो आं एसे ओमफ्राय गिबोयोबो आं एसे मोनायाव आरोना ओमफ्राय साननो हासिगौ बेबायदि जायगायाव मानो मोनायाव हान्थियो होननानै नंगौ मोनायाव हान्थिनायफ्रा सेफ नङाना अब्लाबो सफैबाय जेने थेने फिसाइ जानायाव हान्थिनाय आलदा खोथा ओमफ्राय दा आं बिराद बोरैबा गिबोबाय थादोंबो मोनायाव आं गारि सालायनो एसे गिखायोआनो आरो जिहेतु गोजान जायगा आं बै स्टार्ट जाजेननायावनो न'निफ्रायहाय बे क'क्राझारखौ गोसोखांहरबाय आरो आं बोरै सौहैगोन बेखिनियाव बिदि सानहरदोंमोन आरोना सनाफोर ओमफ्राय जेने थेने सौफैबाय लामायाथ' फुरा क्लियार नालाय एसे स्पिडाव सालायनानै फैबाय ओमफ्राय हाइरड ब्लक्सबो लोगोसे दं नालाय ओंखायनो मजबुत मोननानै फैबाय आरोना स्कुटिया मालाय हेभिसिन मजबुतसिन नालाय आरो उनाव लानाय ओमफ्राय आंना मोनसे ओरैबायदि प्रब्लेम स्कुटिनि माबाया लाइटआ फहरानो गैया आरोना माने मोनायाव सालायजाग्रायानो नङा आरो ओमफ्राय हाइरड ब्लक्सआ आंनि सिगां सालायदोंबा आं बेनि लाइटजोंसो बै गोजाननिखौसो बांसिन क्लियार नुहुरो आंनि लाइटजोंखौसो आङो क्लियार नुहुरसिना आरोना ओरैबायदि प्रब्लेमाव जेने थेनेसो फैबाय आरो आङो एबार सार्भिसिं खालामोमोन लाइट सोलायाबा जानाय नङा स्कुटि बोराया आरोना सनाफोर एकदम मोले जायो गोजाननिखौथ' नुहुरानो खाथिनिखौबो मोले थावबाव आं जेने थेने फैबाय आरोना सौफैबाय सनाफोर मोजाङै मोजां फुजाफोरबो होनो मोनबोनानै गोसोआव गोजोननाय मोनबाय मन्दिरावबो हाबबोनानै गोसोआव गोजोननाय मोनबाय गथिखे गोजोननायानो मोनबाय आरोना बांसिन गोजोननाय मोनदों लक्ष्मी फुजाखौहाय न'आव होनो मोननानै बेनिफ्रायहाय नोंथांमोननि कुइसननि एन्सार बेनि सिगांनि ब्लग्सआव होनो मोननानै आं बिराद गोजोननाय मोनबाय आरोना ओंख्रिथ' जेबो लाबोआखै दाख्लै बायना थालिर थाइनाया न'आवनो दङ बेखौ जाथ'ला आलु बाथोन रुनानै जानोसै आरोना ओमफ्राय गोदोना सानायाबो दंबावो एसेबाव बेखौबो आङो आपडेट होलांबाय थानाय जाबाय नोंथांमोननो गाज्रि मोननांला बेसेबां खिन्थाबाय थायो होननानै एसे दंबावो माने रोदाया ओमफ्राय फिसाजोआथ' उन्दुदोंमोन फुजा होननानै फैनानै सिदा उन्दुदों बियो ओमफ्राय आं बानानै लाबोदों क'क्राझार मोनहांसिम आं बादों आरोना ओमफ्राय ओरैबादि फाफ्लिया साबोसिनबावबाय आरो सनाफोर बे सानायाथ' हामगोन बे बाट बे रोदा सानायासो आरोना आसोला ओमफ्रायहाय आथिङाबो गुसु जाबोबाय लंपेन्टबो सोनानै होबोआसै आं माने लामा गेजेराव सिखारबा सोनानै होगोन सानदोंमोन बाट सिखारबोआसै फुरा लामाखौ उन्दुदों ओमफ्राय आंबो फाफ्लि सादोंबाबो उन्दुनायखौ खेवनो बानानैहाय बिदाया हमथानानै लाबोनो हागौमोन थेवबो नांला थाथ'नो बाबाय आं लामायाव माने हाग्रा थाथ'नो बाबाय आरोना आङो नांला साननानै बानानै लाबोबाय खस्थ' खालामनानै ओरैबादि हालामोन आरोना आङो ओमफ्राय गेन्द्रानि दैयाव मोनसे मेला जादों बेयावसो आङो जोंनि मानसि गोजाखासै लाइस्रां सिन्था गैला साननानै आङो नानिखौ खेवबाय आरोना ओमफ्राय नैबे बानाया गैला आरोना ओरैनो बिथिंनो साखादों रोदा आरो बिनि सायाव बानानै सेस बिमा बुरैया मुलियाथ' जोब्बायानो मलमखौ साननैसो लानानै जुदि मोजां मोनाबा आङो डक्टरनाव खनसे बेखिनिखौनो सेयार खालामनानै दोनथ'नाय जाबाय जायफोरा आंनि बेखिनि ब्लगसआव फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आं मोनसे ओरैबायदि दुखुनांथाव घटना जालायबाय हेलमेटखौनो बावनानै फैबाय आङो गोदोना सानानै आं हेलमेटखौ गानलांखायाखै थांनायावबो दा फैनायावबो आं गाननाय नंखायामोन खिन्थु बावनो नाङामोन आरोना नांगौमोन आंनो बाट आं दा बावनानै फैबाय उफाय गैला मालाबा थांफिनबा लानानै फैनोसैलाय स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय